তিনি ফাर्स्ट सालो करबुक बखास्तेनि कताल फिशारि ऑफिस हायाकेबा आहाबानक दगलाम फियोगै रजाखा मंत्री प्रेम कुमार रियांग याक्तै लगेव फाइमानजाखा एमएलए सिंधु चंद्र जमातिया तै नारवाय अंगै फाइमानजाखा एस शंकर डेपुटी डायरेक्टर ऑफ फिशारी गुमुटी डिस्ट्रिक्ट उदयपुर तै लगेव टंगो बीएस मिश्रा प्रिंसिपल सेक्रेटरी डेपुटी ऑफ फिशारी ARDD गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा आमचाइनि अंगै फाइमानजाक फाइक्या करबुक बीएस चेयरमैन असीम त्रिपुरा वाइस चेयरमैन प्रणब त्रिपुरा तै सोशल वर्कर अतीन्द्र रियांग सोशल रियांग आकर्षण अकताल आनी हाबनक स्नामजाकमानि बिसिंगतै काहामनि लामा तामतंग सराय साका मंत्री प्रेम कुमार रियांग आबायकनो पुलानि सिमी पाइथाक जरा नायतंगदि मुकमु टीवी नोटुल बिल्डिंग इनॉग्रेशन खालामजागोन तामोनि अब अंका फिशरी डिपार्टमेंट ने फिशरी नि ओ तब सानाय मत्स्य चाषी ज्ञान केंद्र बांग्ला बाय फिशकल्चर नॉलेज सेंटर अब जरा फिशरी बाय करंजाक बा आबाय करंजाक बरफ जरा तंगाय न विभिन्न विज्ञान सम्मत बा साइंटिफिक बरनो शिक्षा दीक्षा ट्रेनिंग प्लेनिंग रिनानि बागै जोंनि समस्त त्रिपुराव न যত সাব ডিভিশন হেডকোয়ার্টার বা ব্লক ওয়াইজ সবাই কাইসা দিনে সবাই নলেজ সেন্টার সিনামজাক ओमफ्राय जों आगे फनो दङ जों आगे दंफां आबो फनो निम्न माने बा एकदम तला फाइखि सिनामजाक राबरो दाबो सिनामै किताब किताब जों आबो सिनाम खाइलाय दङ दाबो लोगो उद्बोधन खाइ दङ दाबो सिलासरी वा पाइए दाबो जों आरो करबो ताइ खानानि 11:30 समाव यकना ताइ दिने ओ याबो करबो अमरपुरनि सेचुआ सेचुआ बाजार गानावनो आरो बुकाइसा अबहाय दङ गुमुटी डिस्ट्रिक्ट दाबो दिनै बाय दुइटा खाना एकटा के तीनटा जों गोदान इनोग्रेशन खाइथानाय अब दिनै जेरै जरा आनि इन्टारेस्ट बरक दंनायराव बरनि गियान दानानि बागै बाथ्रा गियान नानि बागै अ जागावनो डिपार्टमेन्टनि जत ट्रेनिंग बेनिं मानखाय अरन हमनाय आबन बागै मेन उद्देश्य जे फिशरी नलेज सेंटर नैना अबरस नांगाबि दिनै गोदान खाइलाय दङ अच्छा सर म सब डिविजन रगै देखलाय जों मखलायना ना शुद्ध सब डिविजन या अब যত ব্লগনো মোটামুটি দङ বিশেষকে दाबो टोटल आं फिगार साइमालिया सारा त्रिपुराव कयटा गोजाम गोदाल मिलु जत जागावनो दङ दाबो निनि दिनै अरो गुमुटी डिस्ट्रिक्ट विशेषके करबक सब डिविजन बनो निनि सिलाछरी बाय दाबो अरो करबक अंका काय अमरपुर सब डिविजन बिसिङो त गोबां माने दङ आबन बिसिङो गोदाल विशेषके एडिसि एलाकाव तैसिनि बरक दङ तिब्रासा दङ जागाव ना सेचुआ आरो तैकेसांनाय आबो खना अरो गोदाल दाबो जराते निनि गुमुटी डिस्ट्रिक्ट बिसिङ अरो तिनटा त उदयपुर साइडआवबो अबहाय कटर तांजाक दङ आरो तैबो एमाउन्ट एसे गोबां रावनि दङ कारण आरो जेहेतु गणबसति बरक गोबां आनि माने आबाय चलि दंनाय बा आबाय संसार दै दंनाय आबाय ग्रों दंनाय आरो नखै लै बुकि गोबां बा अबहाय दङ आबो काम जत जागानो चलि सर कायसा बुसक एमाउन्ट हायगो बुसक फान रक बाय स्लामजाक ना ताबु जराति जे नंमानि बिसिङो निनि आमने एस्टिमेट कस्ट प्राय 52 लाख अबहाय अब डिजाइन अब कायसा दङ तै कायसा आबन लगे तै कॉन्फ्रेंस हॉल तो जत मिलि दंनाय जा दङ अब प्राय 2.5 कोटी रावनि अब दङ जेमन मेलागर ताबु इनोग्रेशन नङियाको अबहाय कारिने चिफ मिनिस्टार न जों जरानाय दङ अब फिशरी डिपार्टमेन्ट कैसा नलेज सेंटर अब 2.5 कोटी नि अबहाय रावतिए जत जागा बुसिबो ब जागाव बायके खाइनाय ब जागाव बुसु कटर नां ब जागाव फिशरी रिलेटेड जेने बेनिफिशियरी बा अपनी ऊपर बेस खाइना कतर सिकन जत जागा न अबहाय
खालामजायो दाबो इन'ग्रेसन चलायो आरो सार ताइथे सुंग नों फिसारि डिपार्टमेन्टनि जे बारजा मानजाक इंगै नों जे फिसारि डिपार्टमेन्टनि बिसिंते जे लोकर हामग्राय तामखलाय ख्लायमान निनो कुपि तामखो सार मुंतो दाबो तो नायदि फिसारि डिपार्टमेन्ट जे आं दायित्व मिलिफोर आं जतन परेनो मांखा परेमामोन बिसिंखौनो आं अनेक मनोযোগ सहकारे बा खुब द्रुत गतिबो बनो सिनानि एवं रोंनानि एवं बाहायके जे तंमानो पाब्लिक जनगणनि थानी बाहायके पोसाव रैमानो माने पौसाय रैमानो अबाय वानसुगि सामन खायतंगो दाबो जेमन जोंनि पासापासिनो उदुमपुरावगो आरो बदिनो केस कालचाराव नामजाक दंगो अब एक बेटारि बोलो 24 टा खियै तिनि टेंकी फिसारि हाइस नामजाक दंगो आबरावगो प्राय 15 থেকে प्राय 2000 बेनिफिशियारि आबरावनो जों रिवै जाहारा फिसारि ग्रै दुमबुर चारि दिगनो निनि अल लेक दुमबुर लेक नि तैयो दंगो हापं थाइसा थाइसा खचारक निनि आसेकजाक अजागारावनो जरा बसबास खायतंनाय रनो अब आचास बरावनो रिवै ब्रावनि साबलम्बी अंनानि ताई तिनि त्रिपुरा हावो जे आन जे परिमाणो जों उत्पादन खायना नामनि ताबु जरा तिनि सतीश दंको जों अब फुलफिल खायमायाको ताबु बांलादेश ताई अन्ध्र प्रदेश आयंरावनि आ नाहारिनो त्रिपुरा हावो जों आ चालायमा दंको अब नुहितेफोरनो जों मुक्तंनाय आबनि साथे साथे जोंनि अर्थनीतिफोरनो जों जरा तलानि लेभेलाव दंनाय रनफोरनो जों कायजा सुजुग खायरि मानाय अबाहेराव गोबां मा प्राय निनि 24-25 करोड़ रावनि प्रजेक्ट चलाय दङ आस्ते आस्तेनो निनि जनजाति बासिनि बर' त्रिपुरा सा दङ एरिया रावखौनो अबाय चिकन बान्दाव अबरावबो दंबायो अबरावनो जों नाय दङ ताबो जों जेबो सालाय दङ जे प्रधानमन्त्री मत्स्य सम्पदा योजना होइतियो जे एक कानि फिसारि उंयासा बिनि स्किम क्लाया अब एक कानि तला दंनाय रखे अस्किम माइया फिसारिस नामनानो सुबिदा क्रे अबाय दंनाय रावनो जों गुटा नर्थ ईस्ट बा त्रिपुरानि उंगै आंफोनो अबरावनो दैसा कन्सिडार खायो विशेषके जों तो हिल एरियाव दङबा दैसा कमफोनो जों अब स्किमनि होइते जाहाथे जों अग्राधिकार दङ अबायके जों नाम लिनां दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आबरावबो नाया नुहिसाव आस्ते आस्ते आबरावनो थांखाय आनि चाहिदाबो पुरनो थांगानो हातानि नाहाना नांगला आबनि लगेनो जरा गोरोंजाक आबाय गोरोंजाक बा सुबिदा नां आबरावबो रां पैसा निजेनि बिसा माने आर्थिक दिग दियाबो निजे साबलम्बी एवनानै सुजुग दं अच्छा हामबाय सार